खुलुमबाय लोगोफोर, डियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ प्रियंका गान्धीआ बिजेपि सरकारनि हेंथायै 20 पइन्टनि चार्जशीट होनाय जादों। दिब्रु-सैख'वा माहारियारि हाग्रामानि साखाथियाव सासे सुबुंखौ लख्राया गाग्लोबनाय। मणिपुरनि खौरांगिरिखौ हर गेजेराव इम्फलाव गुलि गावनानै बुयो। मणिपुर पुलिसआ साथाम उदखारिफोरखौ खादों। राइफल आरो बेरफ्रुग्रा मुवाफोरखौ जब्द खालामो। डिब्रुगड़नि मरानाव सासे उन्दै गथ'साखौ जिनाहारि खालामनो नाजानायनि दायाव 54 बोसोर बैसोनि सुबुंखौ हमदों। मणिपुर सेन्ट्रेल जेल गार्डआ खैदिफोरखौ फन बाहायनायाव मदद खालामनायनि दायाव खायो। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ प्रियंका गान्धीआ बिजेपि सरकारनि हेंथायै 20 पइन्टनि चार्जशीट होनाय जादों। 19 फेब्रुआरि खालि कंग्रेस दैदेनगिरि प्रियंका गान्धीआ बिजेपिनि दैदेननाय आसाम सरकारनि बेरेखा 20थि चार्जशीट फोसावदों, जेराव बिथांनि सायाव रां जाख्ल'नाय, खोथा होनायाव फेलें जानाय आरो माइनरिटि सुबुंफोरनि गेजेराव गिनायनि आबहावा सोमजिहोनायनि अजद होनाय जादों। बे डकुमेन्टखौ गुवाहाटीआव फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थिनि सिगां बेखेवनाय जादों। कंग्रेस दोलोआ दाबि खालामदों दि हादोरसा खुंथाया गोबां रां जाख्ल'नायाव नांथाबदों आरो समाजनि माखासे थाखोफोरनि गेजेराव रैखाथि गैयै थासारि सोमजिहोनो थाखाय गावनि मेसिनारिखौ गाज्रियै बाहायदों। बेरेखा दोलोआ आरोबाव दाबि खालामदों दि सरकारा गावनि खुंथायनि समाव होनाय गुबै समायफोरखौ मावफुंनायाव फेलें जादों, जेराव मोन 6 थागिबि हारिफोरनो शेड्युल ट्राइब (एसटि) नि थाथाय होनाय आरो साहा बागाननि खामानि मावग्राफोरनि सानफ्रोमबोनि मुजुरिखौ 351 रांसिम बांहोनाय जादों। कंग्रेसआ गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि सायावबो गोख्रों अजद होनानै बिथांखौ आरो मन्थ्रिफोरनि आंगो लोगोफोर आरो नखरनि सोद्रोमाफोरनि सायाव आयेन बेरेखायै धोन बुथुमनायनि अजद होदों। चार्जशीट फोसावनाया कंग्रेसनि गोख्रों फोसावदिंनायनि थांखिखौ दिन्थियो, मानोना बेनि थांखिया फैबाय थानाय बिसायख'थियाव बिजेपि सरकारखौ हेफाजाब होनाय आरो जुजिनो थांखि लादों। नैथि खौराङाव दङ दिब्रु-सैख'वा माहारियारि हाग्रामानि साखाथियाव सासे सुबुंखौ लख्राया गाग्लोबनाय। बृहस्पतिबारखालि दिब्रु-सैख'वा नेशनेल पार्कनि साखाथियाव सासे सुबुंखौ मासे लख्राया गाग्लोबनायनि जाहोनाव शदियानि मुसलाधारि चापरि ओनसोलाव गिखांनाय सोमजिदों। खौरां मोन्नाय बादिब्ला 38 बोसोर बैसोनि भाग्य गगैआ साथाम लोगोफोरजों हाग्रानि मैगं बुथुमनो खाथिनि हाग्रा ओनसोलाव थांदोंमोन। बे समावनो बुधबारनि सानजौफु समाव मासे लख्राया हरखाबै बिनि सायाव बारसोमो। बे गाग्लोबनायाव बिथांनि खर'नि उनथिं आरो आखायाव गोब्राबै जखम जादों। गगैखौ थाबैनो शदिया सिभिल हस्पिटालाव फाहामथाय होनो लांनाय जायो आरो दा बियो खैफोदनिफ्राय गोजानाव दं होननानै खौरां मोन्नाय जादों। हाग्रा बिफाननि बिबानगिरिफोरा बृहस्पतिबारखालि फुंआव बोलि जानांनाय सुबुंनि न'आव थांनानै बिथांनि हालोदखौ मिथिनो आरो थासारिखौ नायहैयो। थामथि खौराङाव दङ मणिपुरनि खौरांगिरिखौ हर गेजेराव इम्फलाव गुलि गावनानै बुयो। 18 फेब्रुआरिनि हराव इम्फल सानजायाव हाथियार लानानै हाथियार लाग्रा सुबुंफोरा गंसे गागि खौरां बिलाइनि सुजुगिरिखौ गाग्लोबदों आरो बिनि गारियाव गुलि गावनानै देहायारि गाग्लोबदों। खौरां मोन्नाय बादिब्ला जायगानि ओनसोलारि सानसेयारि नार'ल थौदांनि सुजुगिरि खैरम लयालागपाखौ हरनि 10 रिंगासो समाव हत्या गोथैसालिनि साखाथियाव गाग्लोबदों। सिनाय मोनै गाग्लोबग्राफोरा जाथायथिलियाव मोगा-मोगि जानायनि सिगां बिथांनि गारियाव 2 गुलि गावदोंमोन। उनाव लयालागपाखौ जवाहरलाल नेहरू इनस्टिट्युट अफ मेडिकेल साइन्सेसआव थिसननाय जादों, जेराव बिथांखौ फाहामथाय होनाय जादों। बिथांनि हालोदखौ मावख'आरि महरै फोसावनाय जायाखै। परामपाट पुलिस थानायाव केस होनाय जादों, नाथाय दासिम रावखौबो हमनाय जायाखै। गाग्लोबग्राफोरनि सिनायथि आरो थांखिफोरखौ मिथिनो मोननाय जायाखै। बेनि बांसिन फोरमायथिखौ नेनानै दं। ब्रैथि खौराङाव दङ मणिपुर पुलिसआ साथाम उदखारिफोरखौ खादों। राइफल आरो बेरफ्रुग्रा मुवाफोरखौ जब्द खालामो। 18 फेब्रुआरि खालि मणिपुराव गोरोबनानै रैखाथि होनायाव होबथाजानाय बिग्रायारि हान्जानि साथाम मावथि सोद्रोमाफोरखौ हमनाय जादों आरो गोबां जिल्लाफोरनिफ्राय गोबां बिबांनि हाथियारफोर आरो बेरफ्रुग्रा मुवाफोरखौबो जब्द खालामदों।
पुलिसा फोरमायनाय बादिब्ला थौबाल जिल्लानि थौबाल पुलिस थानानि सिङाव थानाय कंबक ओनसोलाव होबथाजानाय आरपिएफ पिएलएजों सोमोन्दो थानाय 53 बोसोर बैसोनि केडारखौ हमनाय जादों। नायबिजिरगिरिफोरा दाबि खालामो दि बियो हान्जानि थाखाय गोदान सोद्रोमाफोर थिसननायाव आरो रैखाथि हान्जानि थांलाय फैलायखौ नोजोर होनायाव लोब्बा दंमोन। खौरां मोन्नाय बादिब्ला बिथाङा बुथुमनाय खौरांफोरखौ आफादनि सामलायगिरिफोरनो दैथायहरदोंमोन। इम्फल सोनाब जिल्लायाव मोनसे गुबुन अपारेशनाव एनएलएफबि कइरें हान्जानि सासे 37 बोसोर बैसोनि सोद्रोमाखौ लामसां पुलिस थानानि सिङाव थानाय लामलंगय मानिं लैखायाव थानाय बिथांनि न'निफ्राय खायो। नागिरनायाव गंसे मबाइल फन आरो आधार कार्ड बोखांनो हायो। गुबुन सासे दायनिगिरि मावथि केसिपि पिडब्लिउजिनि 34 बोसोर बैसोनि सोद्रोमाखौ इम्फल सोनाब जिल्लानि सिंजाइमै पुलिस थानानि सिङाव थानाय सिंजामेल सिंगा माखानिफ्राय हमनाय जायो। सिकिउरिटिफोरा बिनि आखाइनिफ्राय गंसे साखा खबनाय गारि आरो गंसे मबाइल फन बोखांनो हायो। मावख'आरिफोरा बुंदों दि बिथाङा रां जाख्ल'नाय खामानियाव लोब्बा दंमोन। सीमा आरो हाजो ओनसोलफोराव नागिरनाय हाबाफारिनि समाव हाथियार आरो बेरफ्रुग्रा मुवाफोरबो बोखांनो हायो। टेंनौपाल जिल्लानि मरै पुलिस थानानि सिङाव थानाय सीमा स्तम्भ 72 नि साखाथियाव यांबंनि साखाथियाव मेगजिनजों लोगोसे गंनै पिस्तल आरो गंनै चाइनिज हेन्ड ग्रेनेड बोखांनो हायो। ग्रेनेडफोरखौ जायगायावनो सिलिंखार खालामनाय जादों। इम्फल सोनाब जिल्लानि सेकमल पुलिस थानानि साखाथियाव थानाय लैथां लैखिनथाबि हाजो रेन्जआव गुबुन मोनसे नागिरनायाव बिबानगिरिफोरा गंसे मेगजिनजों लोगोसे गंसे AK-47 घटक राइफल, गंनै 303 राइफल, गंसे डाबल बेरेल राइफल, गंसे सिंगेल बेरेल राइफल, मोनथाम नं 36 गोजौ बेरफ्रुग्रा ग्रेनेड आरो गंबा इम्प्र'भाइज्ड एक्सप्ल'सिभ डिभाइसफोर IEDफोर बोखांनो हायो। बाथि खौराङाव दङ डिब्रुगड़नि मरानाव सासे उन्दै गथ'साखौ जिनाहारि खालामनो नाजानायनि दायाव 54 बोसोर बैसोनि सुबुंखौ हमदों। डिब्रुगड़नि मरान जिल्लायाव सासे 54 बोसोर बैसोनि सुबुंखौ सासे 13 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ आथोनारि सोमोन्दो लाखिनो नाजानायनि दायाव हमनाय जादों। बे हाबायाव दायनिगिरिखौ भुगिनांनाय बिमाया हमदों, जाय बिखौ पुलिसनो गथायनायनि सिगां नसुंसेनि सुबुंफोरखौ सांग्रां खालामो। बे जाथाया बामुनबारि पुलिस आउटपस्टनि आवथायाव जादों। जायगानि खौरां मोन्नाय बादिब्ला दीपक पान्डब मुंनि दायनिगिरिया उन्दै हिन्जावसानि अनगा न'आव रावबो गैया होननानै खाबु लानानै दै बिनायनि मुङाव न'आव हाबदोंमोन। गाग्लोबजानाय बिमाया थि समाव सौफैनायाव गाग्लोबनायखौ दोनथ'नाय जादोंमोन। जायनि मददनि थाखाय रागा जोंनाय होस्रिख्रावनाया नसुंसेनि सुबुंफोरखौ सांग्रां खालामो। रागा जोंनाय गामियारिफोरा जाथायथिलिसिम खारलाङो आरो सन्देह गोनां सुबुंखौ खारखोमानायनि सिगांनो होबथायो। होंगो दोंगोआ पान्डबखौ बामुनबारि पुलिसनि आवथायाव गथायनायनि सिगां देहायारि गाग्लोबदों। बेनि उनाव भुगिनांनाय नखरनि सुबुंफोरा नेमखान्थि बादियै गिबि फोरमायथि रिपर्ट FIR दाखिल खालामदों। भुगिनांनाय नखरनि सुबुंफोर आरो जायगानि दैदेनगिरिफोरा दाबि खालामदों दि बे केसखौ थाबैनो फोजोबनांगौ आरो उन्दै गथ'साखौ न्याय होनो थाखाय पक्स' एक्टनि सिङाव गोख्रों साजा होनांगौ होनना दाबि खालामदों। द'थि खौराङाव दङ मणिपुर सेन्ट्रेल जेल गार्डआ खैदिफोरखौ फन बाहायनायाव मदद खालामनायनि दायाव खाजायो। 18 फेब्रुआरि खालि मणिपुर पुलिसआ साजिबानि मणिपुर सेन्ट्रेल जेलनि गार्ड 35 बोसोर बैसोनि साहिद शाहखौ आयेन बेरेखा खामानि होबथानाय आयेननि सिङाव दायनिगिरिफोरजों लोगोसे खैदिफोरखौ जोबथेसालिनि सिङाव मबाइल फन बाहायनो गनायथि होनायनि दायाव खादों। बे अपारेशनाव गोबां मबाइल फन आरो सिम कार्डफोरखौ जब्द खालामनाय जादों। गिबि नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि दायनिगिरिनि UPI एकाउन्टखौ बाहायनानै जोबथेसालिनि सिंनिफ्रायनो रांखावरि लेनदेन खालामगासिनो दंमोन। नेटवार्कनि आबुं गोसारनायखौ मिथिनो थाखाय आरो इम्फल सानजा जिल्लानि हेनगां पुलिस थानायाव रेजिस्टार खालामनाय FIR जों सोमोन्दो थानाय गुबुनफोरखौ सिनायथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 18 फेब्रुआरि खालि गुबुन मोनसे अपारेशनाव रैखाथि हानजा आरो हाग्रा बिफाना चुराचान्दपुर जिल्लानि सांगाइकट पुलिस थानानि सिङाव थानाय हप्पी मलेन आरो सालजां हाजो रेन्जआव 20 एकड़ आयेन बेरेखा आफिम आबादखौ फोजोबस्रांदों। बे जायगायाव थानाय गंसे अरायथा नङै न'साखौ सिफायनानै बे जायगानिफ्राय बोखांनो हानाय ओंखाम संग्रानि थोरसिफोरजों लोगोसे मोननै थफ्ला संख्रिखौ सिलिंखार खालामनाय जादों।
थांनाय 17 फेब्रुआरि खालि रैखाथि हान्जाया रेजिस्ट्रेशन नम्बर RJ14GN3247 गोनां गंसे टाटा ट्राकखौ लिंगानफक्पि गामियाव लाखिनानै जिरिबाम जिल्लानि हाग्रा रेन्ज अफिसारनो गथायदोंमोन। ट्राकआव 120 दंफांनि बिम दंमोन। गारि सालायगिरि 53 बोसोर बैसोनि प्रेमचंद आरो बिगोमा 42 बोसोर बैसोनि नारायणलाल बायजेया सानैखौबो आयेन बेरेखायै जिरिबामनिफ्राय दंफां रोगानायनि दायाव हमनाय जायो। सोमोन्दो गोनां हाग्रा आयेननि सिङाव आयेनारि राहा लानाय जादों। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।